खुलुमबाय स्टुडियोआव दं आं कन'क ब्रह्म। जिदाइनथि कनकेसर नार्जारी गोसोखां जोलुर बादायलायनाय हाबाफारिया थांनाय सानाव जोबना थांबाय। रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि हेफाजाबाव रामफलबिल दखरा गेलेमु आफादा खुमगुरि गामिनि गेवलां गेलेग्रा फोथाराव जिदाइनथि कनकेसर नार्जारी गोसोखां जोलुर बादायलायनाय हाबाफारिखौ थांनाय 12 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै 24 अक्ट'सिम खुंफुंदों। मख'नो गोनांदि बे जिदाइनथि कनकेसर नार्जारी गोसोखां जोलुर बादायलायनाय हाबाफारिया थांनाय सानाव जोबथाबाय आरो बे जोबथा जोलुर बादायलायनाय हाबाफारियाव इउनाइटेड चिरांदुवार एफसि आरो सोरां एससि बे मोननै क्लाबनि गेजेराव बादायलायनाया जायो आरो बे बादायलायनायावनो इउनाइटेड चिरांदुवार एफसिआ सोरां एससिखौ 2 गल जोसनना देरहासार जानो हायो। दिनै जोबथा हाबाफारि आगान होबाय माबायदि हाबाफारिनि गेजेरजों गिबियावनो मानगोनां मिडिया नोंथांमोन दिनै जोंनि बे हाबाफारिनि खौरांखौ कभारेज खालामफैनायनि थाखाय आङो खुंफुं आफादनि जानानै रोजा रोजा साबायखर जासिग्रोदों। जों रामफलबिल दखरा गेलेमु आफादा रामफलबिल दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद आरो आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय जे बिटिआर सरकार बिथांमोननि रांखान्थियारि मददजों गुबुन गुबुन बोसोरफोरनि बायदि देग्लायबो दुलाराय बर' फरायसा आफादनि गायसनगिरि गाहाय नेहाथारि आरो मोनसे समनि बड'लेण्ड अट'नमास काउन्सिलनि चिफ रुंसारि कनकेसर नार्जारीनि मुङै 18थि जोलुर बादायलायनाय बिथांनि गोसोखांथियाव जोङो बेखौ थांनाय 12 अक्ट'बरनिफ्राय खुंबोनानै दिनै 24 अक्ट'बर 2024 गतखालि जोबथा बादायलायनाय आरो फोजोबनाय हाबाफारि बेखौ खुंफुंगासिनो दङ। दा बे हाबाफारियावनो जों हांख्रायनाय बायदियै गाहाय आलासि महरै बाहागो लाफैनानै हाबाफारिखौ एसे सिगाङाव बेखेवनानै होलांबाय इउपिपिएल दोलोनि मानगोनां गाहाय नेहाथारि राजु नार्जारी आदाया। बेजों लोगोसे बे हाबाफारियावनो जों हांख्रायनाय बायदियै जर'खा आलासि माननि आलासि हिसाबै बाहागो लाफैनो हादों। जोंनि बे रामफलबिल हालामनिनो आथिखाल बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारी सारजों लोगोसे गुबुन गुबुन आफाद माहारियारि समाजारि फसंथान दोलोफोरनि मिरुनि जिल्लानि ब्लकनि आरो जों दखरा लेभेलनि दैदेनगिरि बिबानगिरिफोरा हाबाफारियाव बाहागो लानानै दिनै मेहेर गोनाङै खुंफुंनायाव जोंखौ हेफाजाब खालामफैदों आरो दिनैनि बे जोबथा बादायलायनाय हाबाफारियावनो फारियै जोंनि लकेलनिनो मोनसे हान्जा सोरां स्पर्ट्स क्लाब आथियाबारि आरो बिथांमोननि हेंथायै चिरांदुवार एफसि चिरांनिफ्राय बादायलायनाया गोख्रोङै सोलिगासिनो दङ। जोङो मख'नांगोनदि बे माने देग्लायनि जे जोलुर बादायलायनाय एबा टुर्नामेन्टआव गासै मोन 12 हान्जाफोरा बाहागो लादोंमोन। बेनिनि गेजेराव जोङो जोंनि आसामनि बायह्रानिफ्राय फारियै 2 हान्जा वेस्ट बेंगलनिफ्राय 2 हान्जा गसाइगाव ओनसोलनिफ्राय 2 हान्जा कसुगावनिफ्राय 1 हान्जा जोंनि नैबे रामफलबिल सेरफांगुरि ओनसोलनिफ्राय 3 हान्जा बेनिफ्राय पाटगावनिफ्राय ओनसोलनिफ्राय 1 हान्जा बेजों लोगोसे चिरांनिफ्राय जोंनि क'क्राझार जिल्लानि बारनानै चिरां जिल्लानिफ्राय 1 हान्जाया बाहागो लादोंमोन। दा जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बेखौनो जोङो मेसेज होनो थाखाय हागौमानि जों खुंफुं आफादनिफ्राय नाजाबोदों। जिहेते रुंसारि कनकेसर नार्जारीया जोङो बयबो मिथिगौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मोनसे समनि माने गायसनगिरि गाहाय नेहाथारि बेजों लोगोसे बिएसएनि चिफ। दा बिथाङा गाव थांनानै थासान्दियाव बा गाव रुंसारि जाय समसिमाव सारा जिबनखौनो जाथिनि थाखाय माने बाउसोमलांदों। बर'फोरनि गेजेराव बर' माहारिनि गेजेराव जांख्रिथायारि बा माहारियारि जे बाद बेखौ सोनानै लाबोग्रा बा सोनानै होजेनग्रा सिगां सारिनि दैदेनगिरि बुङोब्ला जोङो जोंनि जारिमिन एबा सिगांनि आगुनि दैदेनगिरिफोरा जोंनो रुंसारि कनकेसरनि नामखौनो आसि दिन्थिनानै खोन्थायो। बिथाङानो बर' जाथियाव माने जाथि हिसाबै थांनानै थानाय बा जाथि हिसाबै गावनि गासैखौबो लानानै थांनानै थानायनि थाखाय जे सेन्टिमेन्ट एबा बे माहारिबाद साननाय हनायखौ जाथिनि गेजेरावहाय दिन्थिग्रोदों। दा गेदेमा बिथाङा जाथियाव जोंनो सुफुंख' हायै जोबनो गैयै बेबायदि बिहोमाफोर होलांबाय। दा बेखायनो जोङो बिथांनि जे बिहोमा बेखौ इयुन जोलैनो मिथिहोनायजों लोगोसे आरोबाव जोंनि आथिखालनि जे इयुन जोलैफोर बे इयुन जोलैया बिथांमोना होलांनाय जे लामा बेखौ उनसंनानै जाथिखौ नेतृत्व होनाय दैदेननाय समाजखौ माने फोसाबनाय गुबुन गुबुन बिथिङाव खामानि मावनायनि जे नोजोर बेखौ जों जाहाथे नैबे हाबाफारिनि गेजेरजों
इयुन जोलैनो जों गोहोम खोख्लैनो हायो बेखिनि हाबाफारिनि गेजेरजों जों खालामबाय थादों। जोबथारनायाव बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव जोंखौ गुबुन गुबुन बिथिङै हेफाजाब मदद खालामहरदों बिथांमोनखौ जोङो साबायखर बावनांगोन। दा नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों आङो गिबियावनो साबायखर बावनो लुबैदों जे बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव आथिखालनि जे बिटिआर सरकार बिथांमोना थांनाय 3 बोसोर सिगांनिफ्रायनो जोंनो बोसोरे 5 लाख करि जोंनो बे हाबाफारिखौ खुंफुंनो हरदों आरो देग्लायबो जोंहा खुब खाफाल गोनाङै नैबे हाबाफारि जानायनि आगोलनो जोङो बे 5 लाखखौ मोननो हादों आरो बिटिआरनि मानगोनां CM प्रमद बर' बिथाङाबो गावनिफ्राय आरोबाव 1 लाख जोंनो बेवहाय माने बेबायदि डनेट खालामहरदों। बेजों लोगोसे जोंखौ जेब्लाबो हेफाजाब खालामग्रा जोंनि बे ओनसोलनि समाज सिबियारि जाफुंसार फालांगिरि मनरन्जन ब्रह्म बिथाङाबो नोगोद 55,000 रां हरनानै जोंखौ हेफाजाब खालामदों। बेबायदिनो गोबां जोंनि ओनसोलनि आरो गुबुन गुबुन हालामनि जोंनि गाहाम हास्थायसुला समाजनि साननो हनो गोरों व्यक्तिफोरा जोंखौ रांखान्थियारि बिथिङै मालाबा गोसोआरि बिथिङै मालाबा मेलेमारि बिथिङै जोंखौ हेफाजाब मदद खालामबोनाय बायदि सिगां समफोराव आरोबाव बे हाबाफारिखौ खुंफुंनायाव देग्लायबो जोंखौ ओरैबायदि हेफाजाब खालामदों आरो जों बाख्नायनांगोन जोंनि नैबे खुंगुरि हालामनि जोंनि दख'रानि बेन्दोङाव थानाय खुंगुरि हालामनि रायजो राजाफोर बे ओनसोलनि गासैबो साननो हनो गोरों मेलेमजिबि बिथांमोनखौ खुनु मोनसे दावराव दावसि बेले बेजे गैयाजासे जोंखौ नैबे टुर्नामेन्टखौ खुंफुंनायाव जेरैबायदि हेफाजाब मदद खालामबाय बेखौ जोङो खुंफुं आफादनि जानानै जेब्लायबो गोसोआव लाखिगोन आरो बिथांमोननि सेराव जोङो जेब्लायबो बे मोनसे हेफाजाब मददनि थाखाय जोङो दाहार हिसाबै थागोन। दा बेखिनि जोंनि हाबाफारिया दा जाफुंसारनायनि लामायाव फैबाय। खुसिनि गेजेरजों फोरमायनो लुबैदों जोङो रामफलबिल आन्चलिक स्पर्ट्स एस'सियेसन आरो रामफलबिल आन्चलिक कमिटि अल बड' स्टुडेन्टस इउनियन बे मोननै आफादजों लोगो नांनानै कनकेश्वर नार्जारि मानाव गेदेर बिथांनि मुङै खुंनाय बे फुटबल ट्रफि बेखौ जोङो 18थि खेब बेखौ दाखालि थांनाय 12 अक्ट'बरनिफ्राय जागायनानै दिनै 24 अक्ट'आव फाइनाल जाफैबाय आरो बे फाइनाल गेमखौ गेलेफैदों चिरां दुवार FC आरो सोरां स्पर्ट्स क्लाब आथियाबारि थिनालि बे मोननै हान्जानि गेजेराव जागासिनो दङ। दा गेलेनाया खुब मोनसे डिसिप्लिननि गेजेरजों जागासिनो दङ। जोङो ओंखायनो गोजोननाय मोन्दों दिनै बेखौ जोबथा पर्यायाव लाबोनो हाबाय बे जोंनि मोनसे जाफुंसारनाय आरो बेबायदिनो गेदेमा बिथांनि मुङै जों जाय हाबाफारिखौ मावबोबाय थादों बियो हयथ' फैबाय थानाय समावबो थांबाय थागोन। जोंनि इयुन जोलैयाबो बेखौ खालामलांबाय थागोन बेखौ आसा खालामनो हादों। जोङो बेखौनो लुबैयो जे कनकेश्वर नार्जारि बायदि सासे दैदेनगिरि बर'नि गेजेराव आरो फैफिनबावथों। बिथाङा थांनानै थानाय समाव जे हारिनि थाखाय बर' जाथिखौ बोरै दैदेनलांनो बर' जाथिखौ बोरै फोजौलांनो बिनि सिन्था धारा खालामनानै गोबां आफाद बेबायदि दानानै बिथाङा खामानि मावबोदों आरो मोनसेबो खामानिया जाथिनि बेरेखा नङा। जाथि दानायनिनो खामानि बिथाङा ओंखायनो जेसेबां सम मोन्दों बे समफोरखौ जाथि दानायनि खामानियावनो बाहायबोदों। दुलाराय बर' फरायसा आफाद बायदि बर' हारिनि गेजेराव बिथाङा जोनोम होदों। जोनोम जाजेननायाव बिथाङा गाहाय नेहाथारिनि बिबानखौ रुजुननानै खामानि मावदों। बेनि अनगायैबो बर' थुनलाइ आफाद दानायावबो बिथाङा गोबां बिहोमा दङ आरो गुबुन गुबुन ट्राइबेलफोरखौ लाफानानै ट्राइबेल हारिफ्रा जौगानांगौनि थाखाय जे खामानि मावनांगौ दं बेखौ दैदेनगिरि महरै दैदेनबोदों। दा बुंनो थाङोबा कनकेश्वर नार्जारिनि जे बिहोमा बे बिहोमाखौ जोङो बुंनानै फोजोबनो हाया। बिथाङा थारैनो आदर्श गोनां सासे दैदेनगिरिमोन। बर' जाथिखौ मोजां मोनग्रा अनग्रा सासे दैदेनगिरिमोन। दा बेखायनो बिथांबादि दैदेनगिरिखौ जोंनि बर' हारियाव गोबां नांगौ। दा बेनि आदर्श बिनि सानस्रिफ्रा जेन' जों बर'फोरनि गेजेराव थांनानै थायो बिनि थाखाय जों बेखौ गोथाङै फोथांनानै लाखिनायनि थाखाय बे मोनसे फिसा हाबाफारिखौ जोङो लाबोबाय थादों आरो बिनि गेजेरजों जों फोरमायलांबाय थागोन जे कनकेश्वरा सासे बर' हारिनि सासे गेदेमा दैदेनगिरि। बेयो इयुन जोलैफोरनि थाखाय मोनसे थुलुंगाखां जाथों। हारि सिबिनायनि हारिखौ मोजां मोननायनि जे सानथौ सानस्रि बे जों साफ्रोमबो बर' फिसाफोरनाव अरायबो जायगा लानो हाथों बेखौ आसा खालामो। खमै 18थि खेब देग्लाय सफैयो। 18थि खेब खुंनायनि गेजेराव हागोन।